दिनै जोंनि बेहाय मोनसे खौरां बिजोङाव फोरमायनो लानाय गुबै आयदायानो जाहैबाय दाखालि थांनाय 24 तारिख खालि जितु फाथाबारि बिसिडिसि चेयारमेन अर्थात आंनि सायाव जे माखासे एलिगेसन लाबोदों बिनि सायाव जोङो खेंफोरथि होनो थाखाय जोङो बेहाय ज' जादों। दा बेहाय आङो खोनानो मोनदों जितु जोंनि फाथाबारि एलेकानि गोजोनपुरि लोगोसे लावख्रिगुरि लोगोसे थुरिबारि बिनि माखासे पिएमआइ बेनिफिसियारि बिथांमोना जे न'नि सायाव जे एलिगेसन लाबोदों दा बेहाय आं बुंनो सानदों। दा बेहाय जोङो थांनाय जितु काटसा हाउसाव जोंनि ब्लकनि निर्देशआव बिडिअ सारा जिखिनि जों चेयारमेनफोरखौ लानानै सावरायदोंमोन लोगोसे बिसिडिसि मेम्बारफोरखौ लानानै सावरायदोंमोन जे बेहाय ब्लकआनो कमप्लिटलि दायित्व लानानै बेनिफिसियारिनिफ्राय फैसाखौ बोखांनानै खामानिखौ मावनायनि खोथाखौ सानलायदोंमोन। नाथाय बेहाय जोङो जिखिनि माने ब्लकनि निर्देशआव जों खामानि मावदों बियो बुंनो थांबा पेन्डिंआनो गैला। दा जोङो सेकेन्ड किस्तिसिम खामानि मावनानै होदोंमोन। दा बेहाय सेकेन्ड किस्ति मावनाया अलरेडि जोब्बाय, जोङो थार्ड किस्ति खेबनानै होबाय, खिन्थु बे फैसाया गावबा गावनि आखायाव दङ, जों बेखौ दांनाय जायाखै। जोङो सासेल' बेनिफिसियारिखौ दांनाय जादों, जाय बेनिफिसियारिया खुनु मेगन नुवा खानि मानसि, आरो बेखौ जोङो ट्रिटमेन्ट खालायगासिनो दङ। नाथाय बेखौ जोङो फैसाखौ बख'नो हायाखै बिनिखौ, खारन बेखौ जोङो लांनो उसुबिदा। दा बेखौ आङो गावसोरखौनो मावनो थिनदोंमोन, नाथाय बियो बुंदों मादैया ओहो आंनि फिसाज्लाफ्राबो माने थिग नङा, थाखा फैसायाव नोंनो दायित्व लानानै न'खौ फोजौना होनांगौ। दा बे हिसाबै जोङो मेम्बार जा दिपक दङ बिथां, जों जयै बेखौ मावनो होनो दायित्व लादों। बेखिनि दायित्व, बाखि जिखिनि सासे जोंहा रुबिराम नार्जारि होननाय सासे बेनिफिसियारि दं आवास प्लासनि, बिथाङा न' खेबनायनि खोथायाव बुंदों। दा बिथाङा जोंखौ 5,000 एग्रिमेन्ट खालायबासो न'खौ खेबगोन होननानै बुंदों, नाथाय बे नङा। एग्रिमेन्टआ जाहैबाय जाय बेनिफिसियारिया माने नैबेहाय लिरनाय दङ, बियो मोनसे कर्टनि दलिल, बियो जोंनि ब्लकनि निर्देश मथे, सरकारि मोनसे निर्देश मथे जोङो बेहाय जायफोर बिथांमोना न'खौ लुगोन बेनिफिसियारिया, जुदि बिथाङा न' लुफुबाय थानाय समाव माने न'खौ जुदि कमप्लिट खालायनो हायाब्ला, आङो जुदि न'खौ लुफुंना लानो हायाबा सरकारनि निर्देश मथे 3 मासाव जुदि आं हायाब्ला नैबे दलिलाव लिरनाय मथे एग्रिमेन्ट मथे आंखौ आयेनगत साजा होनो हागोन होननानै लिरनाय दं। दा बेहाय जोङो साफ्रोमबो बेनिफिसियारिनिफ्राय जोङो बेखौ उइथ डकुमेन्टस जों बेहाय सहि लानानै जों बेखौ ब्लकआव साबमिट होनांगौ दं। दा बिथाङा बेखौ मानियाखै। दा बे हिसाबै दिनै जोंखौ माने मोनसे फैसानि खोथायाव जोंखौ एलिगेसन लाबोदों। दा बियो नङा। जोंना ओइदिनखालि जोंनि जिआरएस आरो जोंनि इन्जिनियार आरो आंनि मेम्बारफोर जितु फिल्डआवनो दङ, हरनि 7थासिम बिथांमोना फिल्डआवनो गिदिंगासिनो दङ। नाथाय दिनैसिम जोंजों बे बाथ्राखौबो रायज्लायफैयाखै। आं सिगाङाव बुंदोंमोन नोङो मेम्बारजों लोगो लानानै दलिलाव सहिदो, होमबानो जों बेखौ न'खौ खेबगोन। बेथ' मोनसे सरकारनि आयेनखौ नोंबो मानिनांगौ, बेहाय गुबुन जेबो बाथ्रा गैया। दा बेहाय माखासे हयथ' बिथाङा गोसो जानानै बुङाखै जानो हागौ। जोंनि मिथिनायाव बेहाय एकजन मानसि जाय बिथांमोना दिनै मिडियायाव नुजानानै बाथ्राखौ फोरमायदों, बिथांमोननि माखासे साजायनाय बाथ्रा जों बेखौ बुंदों होननानै जों प्रमान होनो हायो। जोंहा सासे जोंहानि फारान लाख्रा आदा दंफैयो, जाय बिथांखौ माने जबरदस्ति मिडियायाव बुंहोदों, बिथाङा दा फोरमायगोन। बेनि गेजेरजों हयथ' नोंथांमोना मिथिनो मोनगोन। दा जायफोर बिथांमोना बेबायदि मोनसे आंनि सायाव जिहेतु प्लान पलिसि